फुदुंना लायदोलायलै आफा साहा लेंबा फैदो आं लोगोनाव थांनो फैसा एसे दंबा हर हाब बेसेबांथो नांगौ फिसा 10 रांल' आफा थां बिमा लायना फैदो थां फिसा बिफा बाजार खालामबायदो थां होमबालाय जलंगा लायदो ना बिमा जागोन दे होमबालाय हरदो बिमा फैसाया फैसा बिफा थांगोन बिफा नोंखौ बेरायनो नागिरदोंमोन आं उन्दु बिदोलाय नोंबो मेगन दंबा नोंबो नायनानै थाबायनो हागोन ना लामा दाहोनो दे थाबायबाय थानोसै बे सिख्लाया मा होनलांखोलै